गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। सोरबाफोर सानाय सुनाय, गान्थि, जरा, हारा रोदा, साइनास, पेरालाइसिस बायदि बायदि जेंनाजों भुगिना दंबा नोंथांमोननि थाखाय बे समाव मोनसे मोजां खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि बर' बाजार टिडि ब्लक साखाथियाव आयुर्वेदिक थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो हागोन, जेराव खम खरसायावनो मोजां फिथाय मोनगासिनो दङ। नोंथांमोना बेफोरबायदि जेंना दंब्ला थाबैनो आंनि 7086858977 बे मबाइल नाम्बाराव आबुं खौरां लाहरनो हागोन। गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सासे लाइमोन हिन्जावसाया कलकातायाव खुंफुंजानाय डर्टी इन्टारनेशनेल केरेट टुर्नामेन्टआव 13 बोसोर बैसोनि 45 केजि केटेगरियाव गेलेनानै सिलभार मेडेल देरहाबोनो हादों। मेडेल देरहाबोनो हानाय हिन्जावसानि मुंखौ नबजिता शर्मा होननानै मिथिहोनाय जादों। सोनाब बंग'आव मोब्लिब सर्ट सार्किट जानायजों 60 सुबुंफ्रा जिउ गोमादों आरो 16 सुबुंफ्रा जोखोम जादों। सोनाब बंग' रायजोनि कचबिहाराव दिनै थांनाय हरनि समाव मोनसे दुखुनांथाव जाथाया नुजाथिदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला सितुलकुचिनिफ्राय जलपाइगुरि जिल्लानि मन्दिरसिम थांनाय लामायाव हरखाब सर्ट सार्किट जानानै 60 सुबुंफ्रा गारनि सिङावनो जिउ खहा जायो। बे जाथाया मिक्लीगन्ज पुलिस थानानि सिङाव थानाय दाल्ला दालांनि साखाथियाव नुजाथिदों। जायगानि पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला दिनै थांनाय हरनि 12 रिंगायाव गंसे पेनजों गासै सा 2 भक्तफोरखौ लानानै मन्दिरसिम थांदोंमोन। नाथाय पिकआप पेनआव थानाय जेनेरेटरनि इलेक्ट्रिकनि लाइनआ हरखाब सर्ट सार्किट जायो, जाहोनाव 60 सुबुंफ्रा जायगायावनो जिउ गोमायो आरो 16 सुबुंफ्रा जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंफोरखौ जलपाइगुरिनि देहा फाहामसालियाव थाबैनो थिसननाय जादों। जायगानि सुलुं बायदिब्ला गारियाव जेनेरेटरजों लोगोसे डीजे दामनानै रंजा बाजा थांबाय थानाय समावनो जेनेरेटरनि इलेक्ट्रिकनि लाइनआ हरखाब सर्ट सार्किट जायो आरो बे हरखाब जाथायनिफ्राय रेहाय मोनैजों 60 सुबुंफ्रा जिउ गोमायो। जाथायाव जिउ गोमानाय सुबुंफोरखौ सितुलकुची ओनसोलनि होननानै मिथिनो मोन्दों। बे जाथायनि सायाव गुबै बाथ्राखौ मिथिनो हायैजों दासान्दि जायगानि पुलिसा संदाननायखौ सोलिहोगासिनो दं होनना पुलिसनि बिबानगिरिया फोरमायदों। बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। फुटबल गेलेमुआव बर' लाइमोनफ्रा हादरावनो मुं खालामदों। बर' हारिनि आइजो भारतारि फुटबलार अपर्णा नार्जारिया केराला ब्लास्टार एफसि वुमेन हानजाजों 3 दाननि थाखाय गेलेनो गोरोबथा जाबाय। अपर्णा नार्जारिया केराला ब्लास्टार आइजो हानजायाव गेलेसिगोन। मख'नो गोनांदि अपर्णा नार्जारिया भारतारि आइजो फुटबल हानजानि सासे गोख्रों गेलेगिरि। सुक्लाय दैमाया माथावरि सिमफायना हालाय हाफाय खालामदों। खाग्राबारनि रायजोफ्रा गोबां खहा जादों। भुटान हाजो एबा गंगार हाजोनिफ्राय गोबारै बोहैबोनाय सुक्लाय दैमाया बिटिआरनियाम दावबायसा बर'नि सिंग्रिबारि गामि सेराव माथावरि सिमफायना सिंग्रिबारिनि गोबां रायजो राजाफोरनि न' बां लोमसावना सिलिंखार खालामदों। मिथिनाय बायदिब्ला थांनाय हरनि 10 रिंगा समाव सुक्लायनि माथावरिया बायनाय दैया गामिजों बोहैबोयो आरो हरखाबनो लोमसावहैयो। जाहोनाव रायजो राजाफ्रा न'नि माइ माइरंफोरखौ बोखारनो हास्लाबैयाव गोबां खहा जायो। बेजों लोगोसे माइ दुब्लि फोथारफ्राबो गोबां खहा जायो होनना मिथिनो मोनो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। कमनवेल्थ गेम्सनि क्वार्टार फाइनालाव लाभलिना बरग'हाय। इंलेन्डआव सोलिगासिनो थानाय 2022 मायथाइनि कमनवेल्थ गेम्सआव देरहानायजों जागायदों आसामनि मुंदांखा बक्सार अलिम्पिक मेडेलिस्ट लाभलिना बरग'हाया। लाभलिनाया गावनि गोख्रों गेलेनायजों कमनवेल्थ गेम्सनि क्वार्टार फाइनालाव हाबनो हाबाय। थांनाय हराव गेलेनाय 70 केजि इभेन्टआव लाभलिनाया क्वार्टार फाइनालाव हाबनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला लाभलिना बरग'हाया निउजिलेन्डनि बक्सार एरियन निकलसनखौ 5-0 पइन्टआव फेजेननानै कमनवेल्थ गेम्सनि क्वार्टार फाइनालाव जायगा दखल खालामदों। फैगौ 3 आगस्तखालि लाभलिनाया क्वार्टार फाइनाल गेलेगोन। क्वार्टार फाइनालाव लाभलिनाया रजनी एकुलेसनखौ मोगा-मोगि जानांगोन। बबेखानि अलिम्पिक मेडेलिस्ट लाभलिना बरग'हायाबो भारतनो मेडेल लाबोना होफैना आसामनि गोग्गानाय लाबोगोन होननानै रायजोनाङै गोथौ फोथायनाय लादों। मख'नो गोनांदि इंलेन्डआव सोलिगासिनो थानाय देग्लायनि कमनवेल्थ गेम्सआव भारतआ दासिम सना, रुपा आरो ब्रन्ज मोनथामबो रोखोमनि मेडेलखौ मोननो हाबाय। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।